তিনি যত লোকরক ত্রিপুরাহারি লোকরক নাইতংनाय रनबो पाइप्लाया जबानि सेलुट तामनि बागै তিনি अप्रेसो आं তিনি मा फाइके हमले जों नखा टिपिएफ ते टिप्रा जे बसकांनि आपकामिं इलेक्शन तोयि गोबां मा जानिजा टिप्रा हा गोनाङै जानिजा पलिटिकल राइट्सनि बागै गोबां मा थांलायमानि बा पिरलायमानि जों नुगै दङो आरोनि बिसिगो दिनै जे टिप्रा मथा हायकेबा टिपिएफ नेगै राजानि ते बबाग्रानि इउनिटि थासावो टिपिएफ ते टिप्रानि हालगो जों गोबां मा जों हालक खातानिबो गोबां मा प्रब्लेम फाइमानि नुगजागै दंखा तामनि हके जे बबाग्रानि थानसा मथावो जतनो राजानो सीएम चारनानि बागै जतनो बोदनानि बागै जत फाइया आरोनि बिसिगो जों टिपिएफ टिप्रानि गै ते चिनि बबाग्रानो सीएम चारनानि बागै चिनि टिपिएफ नि बिसिंतै जों जे नाहारमानि आबनो सक्सेस खायनानि बागै जे जों चबाव नखारमानि जों टिपिएफ रो जे 2014 30 तारिख जून निथेके बबाग्रानो सङै जे आन्दोलन खायमानि बबाग्रानो बसकांगो सङै जे सिनि चबा अबनो तैयिनो जों दिनै चिनि बबाग्रानो सीएम चारनानि बागै टिपिएफ ते टिप्रानि हालगो जों फाइमानि एके जों नखारनिगो टिपिएफ रो जे इलेक्शननि टाइम विड्रलनि टाइम 17 मार्च चिनि टिपिएफ सौ जे कैंडिडेट प्रार्थी 22 सीट तई रमनी ओ 22 सीट दो बबाग्रानो सीएम चारनानि हनै जों 17टा जों बबाग्रा बाय हालक खाबनियो जों 17टानो बबाग्रा थानि याफारि रखा एके ताबो 5टा सीट जरातै चिनि बबाग्रा जोंनो याफारि रखा आबंका जों नखा महारानी 21 नং चेलागा 23 नং चिनि ओपी नगर ते आबनो कारै चिनि 10 नং चिनि कुलाय चाम्पा हावार ते 7 नং चिनि देमदुं देमसरा कुचुसरा ते गन्डासरा अमाइके जोंनो 5टा सीट तयै चिनि बबाग्रा नर और बासा सिदि नै जोंनो याफारि रखा एके ताबो कखियर नुसि टिपिएफ जे बा टिप्रा हालकनि बिसिगो जे 17टा सेक्रिफाइस खायो चिनि मेडाम पाटाल बबाग्रानो सापोर्ट खायसिनाय 17टा जागाव हनै ते 5टा जराफोनो जोंनो रसिदि चिनि टिपिएफ जे मेजरिटी जागाव जोंनो रसिदि हनै हालक पाइलै पाइखा आबनि बिसिगो टिप्रा मथानि गै जे ताबो 5टा कैंडिडेट रजाक जे चिनि टिपिएफ नो अरनर बासासनि हनै रमा जागा ताबो टिप्रानि गै 5टा कैंडिडेट रजा ओ 5टा कैंडिडेट रो बरक 3 जरा रसायाखो बरक 3 जरा आसोग्याखो जों 17 तारिख मार्च बबाग्रानो सापोर्ट खायदे नै जों 17टा जागा जों रसाय फुनुका फियाबा आ जरावो जे तिनि ओ 5टा कैंडिडेट नो टिप्रा मथानि गै बासाय तौनाय रो बरक रसारक मलिया फनो तिनि बबाग्रा ते जतो टिप्रा हानि बोटिजीबी समाज रो ककलाम सालायमानि बिसिंत थासानि यूनिटी नो क्राक खेति साननि बागै जे हालफ खालायै ते ककपाय लेख्या जे जागाव टिपिएफ रो चोइस खायखा आ जागा टिपिएफ रो बासावै पास खायसिथौ हुदै एके अ जागाव जोंताबो कखे हायसि जे टिप्रा मथानि गै ताबो किला बागमा आरो चिनि पूर्ण चंद्र जमातिया टिप्रा मथानि बो कैंडिडेट एके आरो किला बागमा चिनि टिपिएफ नि बसिनि सेंक्रा गोल्डन बो बासाजाक एके ताबो तु कैंडिडेट टिप्रा मथा ते टिपिएफ नि गै अ तु कैंडिडेट न जों हालकनि बिसिंतै जेहेतु जों बसकांनि चबानो सक्सेस खायनानि बागै जे हालक खामनिबा एके ताबो टिपिएफ पाटाल कैंडिडेट बदल जे टिप्रा मथानि कैंडिडेट न भोट दवै पास खाय रहनानि बागै मिया थांनाय 19 तारिख टिपिएफ ते टिप्रानि गै कैंडिडेट सहक लायै चिनि टिपिएफ नि कैंडिडेट न निर्दल प्रार्थी बासने गोल्डन जमातिया न आसो रगै
प्रार्थी गई तंफनो बना आसो रवे जे टीपीएफ नि बोतार नो पोनो जमातिया ते त्रिपुरा मथानि कैंडिडेट नो बोर्ड दवे पास खाइसिनाय अब हाइके सिद्धांत राइट खाइए तिनी 20 तारिख मार्च तिनी बाय रैली खाइका अब हाइके न तै कैसे मिर्जा काथलिया अब बहायनो सिनी डेविड मोरासी त्रिपुरा मथानि गई बासाव मिर्जा काथलिया अब सिनी टीपीएफ नि कैंडिडेट रजाक जों चिनि टीपीएफ नि कैंडिडेट नो तलांगलिया चिनि डेविड मोरासी नो तलांग लाइसिनाय होनो जत शत टीपीएफ भोटार हजार टीपीएफ भोटार जे मिर्जा काथलिया अंडर दंगो आबनि बागै जों चिनि डेविड मोरासी नो रह लाइसिनाय होनो जत टीपीएफ सं ताबो हजार भोटार डेविड मोरासी नो रवै जों बनो पास खाइनाय होनो जत रेडिंग पाइबेका अब हाइकेनो बर तिनि बायरेलि खाइले बनि दुखा एके ताबो टीपीएफ बाय त्रिपुरा हालो कथालाय बनि हा तै दफाना हामजागनि बिसि तिसि कथावो आबनि बागै सिनि टीपीएफ नि प्रेसिडेंट पाताल कोना के वन कमन वाल लीडर बाय चले बनि बागै टीपीएफ नि जे बासानाय रनो रसादे केबो रसायनाका बासायतो देखेबो बासायतोका ता बासा मानि बिसिगोबो दरो आसक सिदि ताबो सो त्रिपुरा मथानि जे कैंडिडेट दङ बनो चौरावै पास खाइसिनाय होनै जे साखलाय जागनि मतेनो सो जत जागानो जों रेडिंग का 17टा कैंडिडेट अब 17टा आसक थायो एके ताबो आसो के दफानो हामजाबनि बागै जेसो बबाग्रानो सीएम सारनानि बागै जे सैक्रिफाइस खाइ दं थानि व ताबो जे पास्ता जे आसक थायो जे ताबो चिनि टीपीएफ नि जे कैंडिडेट दजा अ जागाव महारानी चेलागां तेनिनो अम्पी नगर तेनिनि कोलाय चांपा हावार ते देमसरा कुसुसरा ते गन्डासरा अ जागाव त्रिपुरा मथानि जारा कैंडिडेट नाय र बर बहायनो टीपीएफ नो माने टीपीएफ नि कैंडिडेट नो निर्दल प्रार्थी नो बरबो रहथाय खलाय तुखा तामनि हमला ऑलरेडी बोबाग्रा साखलाय रखा ऑफिशियली बरनो साखलाय रखा टीपीएफ नि कैंडिडेट नो निर्दल प्रार्थी नो जतो त्रिपुरा मथा बोर्ड दगै कप्लाय खलायस्ति होनै तामनि बागै हमके बस कालनि सिनि आवर लैंड आवर राइट्स नो सो सक्सेस खलायनानि बागै अब बोबाग्रानि बिसिंतै ते पिके मैडम नि तै दलमानि बिसिंतै बस कालनि आसक थायो अबायके मिलामिसा खलायै बुजा बुजि खलायलै अबायके सालाय पाइलिजा आरोनि बिसिङो चंतिनि नोखा सिनि मैडम सिन्धु कन्या जमातिया तेया अम्पी नगरनि सदागर कलय तेया कोलाय चांपा हावानि अनिमेश देवबर्मा अबायके 5टा सीट जागाव ताबो त्रिपुरा मथानि जे हात एक दफानो फियंनाय होनै जे ताबो जे कैंडिडेट तोनाय र बरनो जों तिनि जरा सैक्रिफाइस खाइबनि नगियाखो तिनि जरा टीपीएफ नि कैंडिडेट बाय बरक चैलेंज खाइलै तंखो केन्द्र ग्रेटर इंटरेस्ट न हामजागै तंखांके राजानि यूनिटी न हामजागै तंखांके जेमन टीपीएफ रो 17टा सीट न राजानो याफारै बा राजानि कैंडिडेट न त्रिपुरा मथानि कैंडिडेट न बोर्ड दगै पास खाइनै होनै आसो सैक्रिफाइस खाइ तंखांके तांगै बरक तिनि पाँचजना कैंडिडेट टीपीएफ नि बासानाय निर्दल प्रार्थी न पर्यन्त बरक बोर्ड दग माने कप्लाय खाइनानि बरक आसो तंजाखा उद्देश्य तामो हामजागमानि तामो आबनि बागै जों क्वेश्चन खाइ दङो जों आबनो सलेक्शन खालायनानि बागै जों आं अप्रेस मिनो साधारण कमन पिपल गै आं जतनि थानिनो अब हाइके तमोनो दिनि आनि इंलाय तंखांके अ कसारो साबो थांनाय त्रिपुरासानि फ्यूचार त्रिपुरासानि इमां त्रिपुरासानि तांमु जे यूनिटी नि थानसा ब जागा थांसोनाय जत लोकरो वानसोनि बडि बागैनो यां अम्पी नगर तेसिनि त्रिनादन जमातिया ते यां 21 नং महारानी चेलागां सिनि सोनंत जमातिया कोलाय चांपा हावर सिनि विनोद बिहारी जमातिया देमसरा कुसुसरा सिनि कांतिलाल देवबर्मा ते गंडासरा सिनि चांदीराम रिया अब हाइके सिनि 5टा कैंडिडेट न बरक त्रिपुरा मथानि गै सापोर्ट खाइ बोर्ड दगै कप्लाय खालायनाले बरकनि तामासो दंजाखा आबनि बागै जों आशा खायो जारा त्रिपुरा मथाव तंनाय र यूनिटी न हामजागै तंखांके ग्रेटर त्रिपुरा न जुदि हामजागै तंखांके बसकानि शासन सेंनानि गै तंखांके अब हाइके केबें मंगतबो यावै जे 5टा सीट ताबो त्रिपुरा मथानि गै केबें तंनाय र दरनि खाबाय खुबाय राजानो हामजागसो कांके दरनि सापोर्टारो न
TPF ni candidate no rogui pass khlainai hinai जों आसा खायो तबो न माइके अ कक no तबो न बसकानि अ candidate no माने TPF ni candidate no माइके pass खायो के अरो न परिचय लाइनै नों थासानो हाजाकमनि केरै যারা তাবো ক্যান্ডিডেট नि केबिन तंनारो नरक थासानो हाजाकमनि केरै सिजाकनाय लोकनि बसकांगो परिष्कार नि थानाय आबोनि बागै आं कयो जत लोकरनो जों फादि जेफा बासाथों TPF ni fa basai tong TPF ni basai tong ke je jaga wo tipra motha TPF na roi pass khalai tipra motha ni basai tong ke TPF ni ngai tipra motha na roi जों pass khalai ne oboni bagai si जों tabo जों joto candidate no je pasta sido je kebing ni tong nai no obahai kebing mung tabo ya khlai kaham ke pass khaide ni bagai joto lokoroni thanigo kobo bungdar जों